Jirai. Nai sir dong. Hor zabai. Hello, sir dong. Da actually hor zabai. So good evening. Good evening. Good evening, Han boy khabar. Good evening. I love Good you. evening. Good evening. Good evening. All. Say good evening, everyone. Good evening, everyone. Everyone. Udah khabai si mama. Bye. Hi. Bye. Hello. Hello. Karma. Bye bye. Kumpuni. Rabu gya mace? Bo kalam bo. I understand I'm going Bo kalam se. I'm doing kadang. Ngana mau di sini. Bo kalam se. Serba dong na. Bo kalam se. One person watching. Ay, down. Actually, जों ना दिनै मोनसे announcement दं. ओंखायनो जों live फैबाय. तो आरो सानैसो जाबोथों 5 people. Papa, नै दल' था नोंखौ disturb होना नै. 7 people watching. कुछ बोलना है बोलो. ओंखाम जाबायना जायाखै गासिबो हरबो जाबाय उन्दुनोबो जाबाय टाइमफोरा राजेन बसुमतारी ब्लग्स हेलो बाबा बिदि खालामा बेटा प्रान्जल बसुमतारी मा ओंख्रि जाखो बाजै दिनै निरामिस स' दिनै एक्चुअली जोंना निमन्त्रन दंमोन ओंखाम जानाय दंमोन ओंखाम दौनाय दंमोन सासे गथ'नि बेयाव जाना फैबाय आरो Sanika Brahmo, जाबाय आब' नोंसोरलाय जाखांबाय जोंबो Alismita Boro, hello uncle auntie, hello. How are you? Risma Najari, जाथ'वाखै आब' सना मा खबर? Okay, जों मोजाङैनो दं आसा खालामो नोंबो मोजाङैनो दं RB Blog, hello मा खबर? जों दा बरपेटा रोडआव दं ओमफ्राय RB Blog ओमफ्राय पूजा नार्जारी मा खबर बाजै सना जों मोजाङै दं बिदि खालामा बेटा नै मनोज बर्मन हेलो भाइटी কি খবৰ ক'ত আছা তুমি মনোজ বৰ্মন ক'ৰবাত ডিস্কো চিস্কোত পাৰ্টি কৰি আছা নেকি सोना ब्रह्म मोजां दं ना आब' जों मोजाङै दङ दासान्दि ओमफ्राय शिबमाबो मोजां नै दाखालि बयबो गिदोंमोन ना बे दुस्त गथ'आ ओमफ्राय do not angry just joking boy from WK हेलो आदा बाजै मा खबरलाय नायाखै बेटा अमित नार्जारी हेलो सुदेम बर' हाय आब' सना मा खबर RB Blog सुदेम बर' गिटार माखर ओंखाम जाबायना जायाखै आब' जों जाखांबाय RB Blogs आगैनि मुङा मा मुं शिबम नोंनि मा मुं दे नामा आंनि नामा शिबम खेरकाकारि ओके खेरकाटारि SR गयारी हेलो নাই আজি দিয়ক ओके मनोज बर्मन गुड बॉय रतन नार्जारी हेलो पराग बर' हेलो दादैखौ हिर' नुखादों आइस हिर' नुदों थेंक इउ हिर' नङा नामा टम्स मोसाहारि मा नाम आद' सोरनि नाम बेना गथ'नि नामाथ' शिबम बिरेन ब्रह्म खबरा मोजां ना बाजै आरो आदा लोगोसे हिर'आ सेंग्रा गिदिर जाबाय माथो शिबमा एसे देरबाय दुस्थ'बो जाबाय ओमफ्राय जों मोजाङैनो दङ सुदेम बर' just open the phone and show your video okay coincidence actually जोंना गाबोन मोनसे माने बुंनोसै ना जों बारा लेट खालामा 57 watching तो एक्चुअली जोंना गाबोन फुङाव नोंथाङाथ' मिथिखादों जानांगौ जों खनसे आं मोनसे ब्लग होदोंमोन जे गोदान मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ शिवम प्रडाक्शन चेनेलाव स' बेनि थाखाय माने जों दा लाइभ फैबाय थ' खोन्थादो शिवम प्रडाक्शन अनार प्लिज शिवम प्रडाक्शननि बेनाराव गाबोन नुनो मोनबावसिगोन आरोबाव गोदान एलबाम सम होननाय
SOM सम थ' नायदो मोजां मोनगोन थ' गाबोन फुङाव जोङो 9:30 सोआव अपलोड 9:30 सोआव जोङो एक्चुअलि रिलिज खालामगोन थ' मर्निं 9आवनो होनसै मर्निं 9 अके नोंथांमोना बुंदों 9 माने 9टा बाजायाव होबा मोजां जागोन ना 9:30 सोआव होबा मोजां जागोन फुंनि थ' मिथिखाबाय जानांगौ शिवम प्रडाक्शननि बेनाराव आरोबाव माने शिवम प्रडाक्शन चेनेलावसो दे आंनि चेनेल नङा स' जाय नोंथांमोना शिवम प्रडाक्शन चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामथ'वाखै अन्नानै खालामदो गाबोन मोनसे गोदान माने मिउजिक भिडिअ नुनो मोनगोन ओमफ्राय आं कमेन्टखौ लासैनो आरो फरायबावगोन प्लिज गाज्रि दामोन नोंथांमोना खोन्थाग्रोनोसै ओमफ्राय बे ट्रेलारा मिया रिलिज होदोंमोन जों ट्रेलारखौ ओमफ्राय नोंथांमोना जुदि नायाखैबा एसे नुनो मोनगोन आरो माबायदि जागोन स' आं लिंकखौ डेसक्रिपसन बक्सआव दिनै शेयार खालामखादों नोंथांमोना जुदि नायाखैबा नायनो हागोन अन्नानै नायदो ओमफ्राय माबायदि मोनदो खोन्थादो ओमफ्राय बेबो मोनसे एक्सपेरिमेन्टसो ना जोंना बे गानाबो एसे आलदा टाइपनि जों बानायनो माने ट्राइ खालामदों स' आसा खालामो नोंथांमोना अनसायगोन होननानै आगोलनि माने मिउजिक भिडिअफोरखौबो नोंथांमोना बुहुत अनसायदों थ' बेबो मोनसे माने बेलेग कनसेप्ट स' कनसेप्ट डाइरेक्शना जाबाय माने थमास ब्रह्म थम ब्रह्म मेथाइया जाहैबाय मामाइनि मेथाइ ओमफ्राय सब माने एकदम यां जेनेरेसन आरोना यां जेनेरेसननि गासैबो जाय खालामदों नोंथांमोना नायबानो जाबाय अनबानो जाबाय थ' दा दसे कमेन्टखौ फरायनोसै दैथुन मुसाहारि मा ओंख्रि मादै एक्चुअलि जों दिनै थारमाने मोनसे निमन्त्रन थांदोंमोन आरोना ओंखाम दौनाय दङमोन सासे गथ'नि ओमफ्राय जों थांजोबदोंमोन स' मोनानिखौ बावनो जाना फैबाय आरो निरामिस जादों दिनै जोंना निरामिस थार्सडे बृस्तिबार सार गयारि बाजै आदा एलबाम बानायबावदो नायनोसै आदानिथ' नुगोन गाबोन फुङाव नुनो मोनगोन गाबोन बेनि थाखायनो जों दिनै लाइभ फैबाय आंनि चेनेलावनो फैबाय मानोना शिवम प्रडाक्शनाव दाबो बारा साबस्क्राइबार गैथ'वा स' ओंखायनो मोन्नैबो जोंनि हम प्रडाक्शनानो नालाय ओंखायनो आंनि चेनेलावनो आं शिवम प्रडाक्शननि आपडेट्सफोरखौ होबाय थायो ओमफ्राय महन सरगयारि मा खबर बाजै मोजां महन सरगयारि बापरे नट जास्ट जकिं बाजै नों सा नानि सना माला लागोन भगबान नमस्कार आगोलावनो खुलुमखाबाय आरबि ब्लग्स आई एम फ्रम डिमाकुसि अके हेल' डिमाकुसि थांनांगोन मालाबा बिरेन ब्रह्म हेपि फेमिलि आई लाभ इउ थेंक इउ सो माच थेंक्स टु इउ टु ओमफ्राय अमित नार्जारि बाजै नों बर' फिल्म बानायला नामा आं एक्चुअलि फिल्मथ' आं खुनुदिन बानायखायाखैनो ओरैनो दोंसे दोंनै आंना एलबाम दङ ओमफ्राय फिल्म बानायनोथ' टाइम गैया मानोना आं स्कुलाव फोरोङो नालाय अब्लाबो आंनि आं एक्टिङावबो इमान कनफिडेन्स गैया आरोना आं जे खालामनो हागोन थ' बिदि जेबो सानाखै आरो नायनोसै बे प्रडिउसारा मालाबा जुदि चान्स होयोबा खालामनोसै नन्दिता की दुनिया नेना थाबाय आदा बाजै गोदान मिउजिकखौ अके थेंक इउ प्लिज गाबोन नायदो ओमफ्राय कमेन्ट सेक्सनावबो खोन्थादो माबायदि जादो माने नोंथांमोननि फिडबेकआ माने बिराद जोंनि थाखाय इम्परटेन्ट आरोना बेबो मोनसे एक्सपेरिमेन्टसो माने गोदान कनसेप्ट लानानै बानायनाय जादों यां जेनेरेसन डाइरेक्टर प्रडिउसार माने डाइरेक्टराबो मेथाइयाबो एसे इउनिक मिस्टार बडलेण्ड हेकार बाजै फिल्मा बेसेबां खामायखो फिल्मा दासो मार्केटिं लागासिनो दं नेक्स्ट आरोबाव एसामिसाव जेब्ला डाब खालामनानै बानायनाय जागोन होमबासो मिथिगोन दाथ' रिटार्न हिसाबावथ' बारा फैथ'वाखै मानोना बिग बाजेट माने बारानि माने बाजेटआ अनेक थांदोंथ' एक्सुवेलि दा जेबो फैयाखै जेबो फैयाखै खावसेबो फैयाखै एसामिसाव रिलिज होनायनि उनावसो मा जायो नायनोसै फुजा नार्जारि नेना थाबाय दे अके बाबुराम बाबु खबरा माबोरै दं आदा आरो बाजै आं अमृतसर पिबिनिफ्रायसो नायगासिनो दं अके थेंक इउ स' माच अमृतसरनिफ्राय नायदों अमृतसराव आंबो थांनो बिराद गोसो गल्डेन टेम्पलाथ' अमृतसरावनो दंमोन ना थांनाय जायाखै मालाबा थांबा खबर हरगोन होनबानो लोगो हमगोन दे
लोगो हमनो फैबानो जाबाय जुदि जों थांनाय जायो मालाबा आं पोस्ट होगोन आरबी ब्लग नेना नेथाबाय आब' अके थेंक इउ एसार गयारि मोनासिनि 6:30 PM आव आपल'ड हो आदा बाजै अके 6:30 आव बांसिन मोनाद्रायगोन नामा माने फुङावनो होनोसै 6:30 PM बाथ' मोनागोन बांद्राय खावसे दिनानो थांजोबो नायनोसै आरो सावरायबावनि टीमजों मा होनो टीमा बिरेन ब्रह्म गोजोननाय थाबाय मिथिनानै आदा बाजै लाभ इउ फ्रम गहपुर बिसोरात थेंक इउ सो माच लाभ इउ टू एन्ड किप लाभिं दैथुन मुसाहारि मा चेनेलाव होगोन बाजै शिवम प्रडाक्शन आं चेनेल टीजारनि लिंकखौ आं दिनै होखादों डिसक्रिप्शनाव चेक खालामबानो जाबाय बेनिफ्राय शिवम प्रडाक्शन चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायना हिमसा हेल' नै बाबा हेल' बेबी शिवम होनदो नोंखौ फैनाय से हेल' आन्टी बिथांमोनाबो मोनसे बहुत किउट बेबी दङ ना कियान बेबिया आसा खालामो मोजाङै दङ आं बहुत दिन नायनोनो हायाखै र' सरि ब्लगखौनो आं नायनो हायाखै सानसे एकदम माने हेक्टिक शिडिउल सोलिगासिनो मोजाङै दं ना बाखि हायना एन्ड हिमसा बोथ अफ इउ सानैखौबो सोंबाय कियान बेबिया माबायदि दं दिलीप ब्र' हाय दिमाकुसि बिउटि बसुमतारी हाय आदा बाजै माबोरै दं खोन्थादो आदा माबोरै दं मोजाङै दं गाबोन नायदो एलबामखौ बिजित बसुमतारी आदा बाजै सानैजों मोनसे बैसागु भिडिअ नेनानै थाबाय बोलो मिस्टार प्रडिउसार मा सानो नेक्स्ट टाइमाव नायनोसै बैसागुनि नायनोसै ट्राइ खालामसै आरबी ब्लग बाय बाय एसार गयारि आदाखौ कमेन्ट फरायनो होलाय दसे आदाया बिराद बायो दैथुन नार्जारिनिखौनो फराय दैथुन नार्जारिनि मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेना थाबाय आदा एसे गोसायै बुं गाबोन नायदो फुङाव फुंनि 9टायाव होनोसै थ' बेखौनो माबायदि अडियन्सनिफ्राय माबायदि फैयो बेखौनो नेनानै थाबाय दैथुन मुसाहारि आच्छा आंनि फेभारेट हिर' आदा थेंक इउ दैथुन बिउटि बसुमतारी हाय आदा बाजै मानो रिप्लाइ होआखै नामा होबाय बिउटि बसुमतारी होबाय आसा खालामो नोंथाङा नोंनि रिप्लाइखौ मोनबाय जों मोजाङैनो दं नों सोंदोंमोन ना माबोरै दं ब्रकेन लाइफ मा ओंख्रि जाखो बाजै दिनैथ' मिरामिस बृहस्पतिबाराव थारमाने मिरामिस जायो जोङो हेल' निशिकेश जामसियारि शिवम अश्विननि फ्रेन्ड बिजित बसुमतारी शिवम प्रडाक्शन होनब्लाथाय जेब्लाबो इउनिक जाखायो लट्स अफ लाभ आदा बाजै थेंक इउ सो माच डु नट एंग्री जस्ट जकिं सरि बाजै सोंनायनि थाखाय निमाहा जेबो नङा थेंक इउ जोंबो माने बहुत गोबावनि उनाव फैबाय सासेया थायानो ना न'आव माने बेहा गिदिंथिंबाय थायो स' आरो बेखौ नै लाइभआव माने बेखौ जुदि लाखियोबा आधा टाइम बेखौ नायबाय थानांगौ मा क्रिम लाखो नोङो बडि लशन बाबा बिदि लाया आरो क्रिम जाबाथाय आरो मा जागोन आरो डक्टरनाव लांनांगोन उदै हानांगोन दाखालि नों मा जादोंमोन आरो नों दा क्रिम जुदि बायचान्स बे आखाया नों दा खुगायाव होयोना थांनो डक्टरनाव नोंखौ सबबो नायबाय थादों नों दुस्थ' खालामबाय थादों नोंखौ जिमान आंकोल आन्टि आदामोन दङ सब दङ गावबा गावनि मबाइलाव नोंखौ नुबाय थादों नों बख'आव माबायदि खालामो उसुआव जेबो नङा दिया जोंबो मोजाङैनो दं अके थेंक इउ हायना खोमथा मुसाहारि हेल' आदा बाजै मनजित बसुमतारी अ बाजै सिजौ मुभिखौ मानो आपल'ड खालामाखै दानो आपल'ड खालामबाथ' बहुत लस जागोन जोंना थ' एसे नेबावदो एसामिस डाबिंआथ' हलाव रिलिज होनो दङ नालाय स' बे आसामिस डाबखौ माने डिसेम्बराव जेब्ला आसामिस डाबनि उनाव जोङो OTT प्लेटफर्माव हगारगोन फार्स्टआव नाथाय नेक्स्ट इयारावसो हगारगोन आरो औ जोंखौ बहुतानो सोंबाय थादोंमोन OTT प्लेटफर्माव हगारगोन ना हगारा स' जोंना डिसिसना लाबायना
OTT-आव हगारगोन स' नोंथांमोना OTT प्लेटफर्माव नुनो मोनगोन निउबो एपावनो जागोन ना बे एसे सावरायगासिनो दाबो माने एसे रायलायगासिनो नोंथांमोनखौ खोन्थाहरगोन जोङो माने आपग्रेड खालामखागोन आपडेट आप टु डेट माने जि सिजौनि माने बागै दङ माने निउसफोरखौ खोन्थाखागोन सोरनोबा थाबाय नामा कमेन्ट्स महिमा हाजवारि फुङावनो हो आदा बाजै बिदिनो सानदों महिमा हाजवारि जोङो 9टासोआव होगोन सानदों ओमफ्राय आरोबाव सावरायबोनोसै मा जायो GRB ब्लग हाय शिबम बाबु होनदों नोंखौ से हेलो स्टोनार बय ब्लग मा ओंख्रि जाखो बाजै दिनै निरामिस पनिर दालि भाजा बेफोरनो दंमोन ओमफ्राय जों न'आव सङाखै माने मा होनो बे न'आव जादों ओमफ्राय जों आरो एसे निमन्त्रन दंमोन दिफु नार्जारि शिबमा मोजाङै दं ना दा मोजाङैनो दं इसोरनि अननायाव बाब्रे बे जायाखैमोन स' नोंथांमोना गोबाङानो माने सोंबाय दंमोन ना जादोंमोन ना जायाखैमोन थ' बे थारमाने जायाखैमोन आरो फाइनेलि मनजित बसुमतारी बाजै सिजौ अके बेखौथ' खोन्थाखाबाय SR गयारि आदा बाजै एक्टर एक्ट्रेसफ्राल' मानो इउटुबाव थाब साबस्क्राइबार मोनो जासपानि आंना दाबो 34K माला 40K जागोन अके SR गयारि आंनाबो सेम कन्डिसन आंनाबो बारायाखै बारा बुहुत स्ल' थांदों आंनाबो बाखि जाय अभियासलि एक्टर एक्ट्रेसफोरना फेन फलोइंआ बारा थायो नालाय स' बिथांमोनना साबस्क्राइबारा बारा जाखागोन बिथांमोनखौ बयबो नायनो लुगैयो नालाय स' जों जाबाय माने ordinary people स' जोंखौ सबबो नायनो बायो ओंखायनो ओमफ्राय मनोज बर्मन it seems like Om sir has a huge fan base Shivam production yes do watch our new music video Mr. Manoj Burman we are uploading it tomorrow morning so please stay tuned Ribika Goyari hello मा खबर ओमफ्राय शिबमखौ गान रोजाबनो होना आब' शिबम नोंखौ गान खननो होदों नों मा गान रोंगौ बे गान खननो बायो ओमफ्राय आंखौबो गान खननो होआ ओरैबायदि गथ' आं जुदि एखनबा माने गारिफोराव थांबा लामायाव माने खननो लुगैबाबो बे आंखौ माने मामि गान खननाङा बिदिसो जाहैयो दे नों मा गानखौ मोजां मोनो दे होनसाय दे पिलुनाखौनो खन दे माबायदि पिलुना खन रोङा शिबमा रोङा रोङाथ' आচ্ছা नों हप्पे लिटिलखौनो होन दे होन नै नोंखौ होनदों ना मोनसे गान खननो थिनदों पापा होनाय नङा खिन्थु नै उन्दुनो ओंखारबायनो बे खना बे गाननि माबानि बारा इन्ट्रेस्ट गैया बेना do not angry just joking बाजै आदाया नोंनि बोराय जानो मा लिरदों आं समायदों लिरदों ना समदों आं मिथिया आरो खावसेल' फैदों मेसेजआ मानि थाखाय आं मिथिया समायदों होनदोंबा थेंक इउ नामा अनिरु बर' ओंखाम जाबाय नामा आदा बाजै जाखांबाय जों जाखांबाय निशिकेश समसरी कभी आपके घर जाएंगे हैं हाँ यू आर मोस्ट वेलकम निशिकेश मियानि थाखाय सरि आंबो आथुर जादोंमोन नालाय स' नोंखौ मोजाङै रिसिभ खालामनो हायासै मालाबा फैदो अश्विनजों स्टोनार बय आदाया देरबाय माथो देरथारबाय बे दुस्थ'बो जाबाय MB ओंखाम जाबायना बाजै जाखांबाय गपिनाथ नार्जारि हेल' दैथुन मोसाहारि मा टाउनाव थायो आदा बाजै मा थायो नों खोन्था जोंनाथ' अरिजिनेल न'आ जाहैबाय बरपेटा र'डआव दा जों बरपेटा र'डआव थायो बरपेटा र'डनि कलबाङा होनो मा ओंख्रि संनाय बाजै समथा मुसाहारि दिनै थारमाने जोंना निरामिस स' आंथ' दिनै निमन्त्रनाव थांदोंमोन बिथांनि थाखाय माने बुटनि घुगनि बानायदोंमोन आलु भाजा बानायदोंमोन टमेट' चाटनि दालि आरो भातकेरेला भाजा बुहुद ओंख्रि दंमोन दिनै निरामिसखाय आरो मामोन आरो गैला आलु भाजी आलु बयल आलुआनो आलु न'आव
Gopinath Najari abo angni channel ko bungna hodina please. Okay, Gopinath Najari nोंथांनि channel a नोंनि मुङावनो ना आं नोंनि मुङावनो होननानै सानना लाबाय so kindly नोंथांमोना जाय जाय दा आंनि लाइभखौ नायबाय थादों Gopinath Najari फंबायनि channel खौबो subscribe खालामदो support खालामदो लोगोसे GRB blog बो नुदों आं बिथांनिखौबो खालाम दिफु नार्जारि आंखौ खबर लाथारा नामा बाजै आरो आदा दिफु नार्जारि मा खबर रिबिका गयारि मा खबर आब' गुमै बाबु जों मोजाङैनो दङ रिबिका गयारि आसा खालामो नोंबो मोजाङैनो दङ रयेल बड' JM डिजाइन दा बाजै love from रयेल बड' family love you too and love your दखना thank you so much आंनि बिजावजालियाबो बायबाय माने बे गोमोखौ फसायनानै बिराद मोनदों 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 नुदो माबायदि दुस्त शिबमा नोंथांमोना सोंबाय थायोना माने मानो लाया बेखौ लाइभआव बेनो गावबो दुखु मोनबाय अबो नांदों खर'आव ना उदैयाव खर'आव दा था ओमफ्राय गपिनाथ नार्जारि आब' आंनि चेनेलखौ बुंना होनो थाखाय वेलकाम बिजित बसुमतारी शिवम बाबुखौ दलद थायाबा गन लाना बुनो थांगासिनो नै नै नोंखौ बुसिगोन दा नै बिजित बसुमतारिया होनदों गन लाना फैगासिनो दं र' नङा नोंथांमोना मा नोंसोरो बै डक्टरखौ फन बुना होसाय बे फैथों डक्टराबो नायबाय थादों नोंखौ डक्टर आंखौलाबो नायबाय थादों फैसा जादोंमोन जे उदैखौ हागोन होन्दोंमोनथ' फैसिगोन नायबाय थादों नोंखौ सब नुबाय थादों नोंनि जिमान बदमासि नों खालामगासिनो सब नुबाय थादों नोंनि मिसाबो नुबाय थादों नोंखौ सन्जय ब्रह्म हेल' ओइनो मिसा ओइनो नुदोंना ओइनो जागोन दे आजाबादि बाजै नेनानै दङ थेंक इउ महिमा हाज'वारि इयाव नों नुनो हाया इयाव नुवा नों फट'ल' नुगोन नोंखौ नुगासिनो दामफ्ला नार्जारि मा ओंख्रि जाखो बाजै आं खोन्थाखाबाय ओंख्रिखौ निरामिस सिनि पनिर नै इयावनो दङ नोंखौ नायबाय थादों दारगा बसुमतारी मोजांना बाजै खबरा मोजाङैनो दं अबिनाश बसुमतारी शिवम बाबु हाय होन से हेल' मा खबर होन बिरेन ब्रह्म आं गहपुरनिसो आदा बाजै नाथाय आं बे समाव बेंगलरनिफ्रायसो नायगासिनो नोंसोरखौ अके हेल' ओमफ्राय बेंगलराव आंनि फ्रेन्डफोर थायो बोथोरा माबायदि दा बेंगलराव एसे थान्दा जाबायना जायाखै बेथ' बारा गरम नंखाया जाफुंसार बर' हाय आब' हेल' ओइ बाजै आंखौ सिख्लाफोरा गोसोथोआ अ बापरे डु नट एंग्रि नों मा सोंबाय थायो आंखौ ओइ बाजै आंखौ सिख्लाफोरा गोसोथोआ थोनानै मालाय दं नामा ब्रा बाजै बेफोरखौ आंखौ दा सों आंलाय मा मिथिगौ जाफुंसार बर' थेंक इउ रघु ब्लग्स बाजै मोननिथिं थान्दा नङाखै नामा जोंनिथिं बिराद थान्दा जादों बाहेरायाव ओंखारबाथाय गोजाङो दा दरजा खिरखि बन्द नालाय बारा गोजाङाखै खिन्थु हराव गोजाङो आरो पातला मोनसे जोमनांगौ जायो मिजिं भिडिअ हेल' एसार गयारि बाजैयाबो जोबोद फानि बुंनो रोंगौ एक्ट्रेस एक्टरफ्रानो जाजोब्बाय सानलाय फिसा फिसा इउटुबफ्रा बाजै नंगौ निशिकेश रामसारी ओके अश्विन के साथ कभी जाऊंगा श्योर आना यू आर मोस्ट वेलकम एसार गयारि मालाबा थांनांगौ जाबाय नोंसोरनि अमा जानो बरपेटा खैजाय यू आर मोस्ट वेलकम एसार गयारि फैदो खिन्थु कल खालामना फै खबर होना फै नङाबा जों थानाय नङा नों उन्दुबाय था बेयाव से गुड नाइट एभ्रिवान इयाव फैनानै खाथियाव फै आं उन्दुनोसै होन मोजाङै होन जनानै होन अके से गुड नाइट होनदों नोंखौ नै प्रेम बसुमतारी गुड नाइट आदा बाजै होनदों स' गुड नाइट राजेन बसुमतारी ब्लग्स आब' नोंसोरनि हाबा जानाया रिलेशनशिपाव थाना जानाय नामा खोन्था प्लिज जोंना माने चटमांनि पाट बिया नामा बिदि सासेया फैदो नों बुंदो एक्सकिउज मी बिदि जेबो गैया रिलेशनशिपाव थानानै जायाखै जोंना चटमांनि पाट बिया जादों बेनो आरो
गोलोमजोब्बाय आं गरम मोननानै दिफु नार्जारि आदाखौ बुंलाय खेबसे कार्बि आंलं फैबा बाजै दिफुआ बुंदों होनना बाजै मा होनदों फैबाव बाजै दिफुआ बुंदों होनना बाजै अके सियर दिफु नार्जारि आं खोन्थागोन बिथाङा दा मोनसे फन फैदों ओंखायनो ओंखारलांबाय कार्बि आंलं थांबाथाय खोन्थागोन गपिनाथ नार्जारि आब' आरो आदा नोंसोर सानैखौ नुनानै जोबोर मोजां मोनदों फ्रम कचुगाव थेंक इउ गपिनाथ नार्जारि निजोम नार्जारि ओइ बाबु आंखौ नुदों नामा शिबम नों नुदों नामा निजोम नार्जारि दादाखौ नुवाखै नों फट' फिसा मोनसे फट' दङ नै नायदो नै नुदों ना एसे नोंखौ सोंदों आंखौ नुदों नायनो नोङो नुदों ना एसे ओइनो दादाया नुबायथ' ना हेल' होन आं नुदों होन हेल' आं नुदों दे उन्दुदो थां उद्धव मुसाहारि हेल' कमल कुमार नार्जारि हेल' मावजि ब्लग्स मा एनाउन्स दं आब' प्लिज बुंदो अके दा जाय गोदान फैबावदों 87 पिपल जइन खालामबाय जोंखौ एक्चुअलि गाबोन फुङाव जों शिवम प्रडाक्शन चेनेलाव जोंनो फैनो लागा दङ आरो ना गोदान मोनसे मिउजिक भिडिअ रिलिज जागोन गाबोन फुङाव जों फुंनि 9टाखौ सानदों नायनोसै टाइम चेन्जेस जाबा खोन्थानो हागोन आं पस्ट खालामखागोन अब्लाबो प्लिज स्टे टिउन ओमफ्राय मैया जों मोनसे टिजार हगारखादों शिवम प्रडाक्शन चेनेलाव स' नोंथांमोना जुदि नायाखैबा टिजारखौ नायदो एसे माने आइडिया मोनगोन माबायदि जागोन मिउजिक भिडिअआ एसे माने एक्सपेरिमेन्ट बाव आरोना बेबो आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन स' बेनोमोन एनाउन्समेन्टआ एक्चुअलि ओमफ्राय एनाउन्समेन्ट होनायावनो जोंना आरो कमेन्ट्स फरायबाय थाबाय आङो ओमफ्राय मिउजिक भिडिअनि मुङा जाबाय सम SOM सम बिदि सार्च खालामबाबो मोनखागोन नोंथांमोना आरो जुदि शिवम प्रडाक्शन चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै खालामदो दासो 44,000 ना 45,000 साबस्क्राइबार जादों स' नोंथांमोना सापर्ट होबा जों आरो गोदान मिउजिक भिडिअ लाबोनो हागोन मिउजिक भिडिअ ओइ बाबु उन्दु नोङो बिराद दुस्त अश्विन को भी लो कभी लाइव पे श्योर एक्चुअली अश्विन इस टाइम पे रहता नहीं है ना इसलिए लेकिन नेक्स्ट टाइम जरूर लूँगी उसको भी लुथुर ब्रह्म नाइस आब' थेंक इउ दैथुन मुसाहारि बाजै यं बड' युथनि बारै एसे साजेसन हरदो निसा गजोब्बाय बेथ' नंगौ गासैबो माने इमान एडिक्सनाव थांदों आंनाथ' मोनसे नोंथांमोनजों शेयार खालामखादोंमोन मोनसे फेथ फाउन्डेसन होनाय मोनसे रिहेब सेन्टारनि बागै गाज्रि नङा स' जुदि सोरबा माने दङ नोंसोरनि खाथि खालायाव नोंथांमोना बुंनो हागोन पेरेन्टसफोरखौ गार्जेनफोरखौ बिदि दोननो थाखाय आदारवाइज मा बुंनो आरोना रावबो माथो निउ जेनेरेसना खोमाखौनो होआ बिदि मिथिनानैबो मानो बेफोरबायदि लामायाव थाङो दुखुनांथाव आरोना माने गिनो ओंखारो आरो दा शिवमाबो माने फिसाला न'आवबो जोंना बियादैफोर दङ बिसोरखौ लानानै गेजेर माने जेब्ला दानि जेनेरेसनफोरनि गथ'फोरखौ नुयोना माने बिराद गिखाङो आरोना मा जागासिनो दङ थ' बेखौनो खावलायगोन प्लिज बिमा बिफानि खोथा ला माने बेफोराव बुंनो थांबाथाय सिरियास जालाङो आरो आंबो माने आसागरि आंखौबो नुखाबाय अब्लानो बाबु आपेल जादों ओमफ्राय मालाबा लांथारगोन नोंसानियाव नै शिवमा आसागरि आदाया नोंखौ होनदों आपेल होगोन होनदो से थेंक इउ नुदोंना नोङो नुदोंथ' बीरेन ब्रह्म र' शिवमखौ ओइ नै शिवमखौ डक्टरनाव थिनहरगोन दुस्थु जाबाय थानानै शिवम उन्दु उन्दुबाय दे लाबोनांला डक्टरखौ दे उन्दुबाय शिवमा मावजि ब्लग कंग्रेट्स आब' नायनो थानाय नेना थाबाय थेंक इउ मावजि ब्लग्स गपिनाथ नार्जारि आब' मालाबा कचुगाव फैना बाबुखौबो लाबोफा ट्राइ खालामगोन बाबुखौ लांनो खिन्थु बेथ' बिराद डिस्टार्ब होबाय थायो दुस्थु जाबाय नालाय बिदिनो मालाबा सोलाबबाथाय थांबा लांफागोन हानायमानिथ' बेखौ लाङोआनो जिबायदि सिटुवेसनाव लांनो हाया बेखौ दोनलाङो रिन्दाव नार्जारि मा ओंख्रि जाखो जों दिनै निरामिस थार्सडे ओमफ्राय आं सानबाय माने अलरेडि माने आधा घन्टानि बारबाय सोरनिबा जुदि कमेन्ट्स थालांदोंबा
नों खनसे माबाफोर होनबावदो? गाबोन जोंना सम एलबामा रिलिज जासिगोन बेनिखायनो आंनिफ्राय खावलायनाय नायदो गाबोन फुङावनो नुनो मोनसिगोन थ' आरो मा दंबावो राजेन बसुमतारी ब्लग्स आब' नों साम' ओंख्रि संनो रोंगौ ना रोङा आं खसा खोथाखौनो होनसै आरोना साम'खौथ' मोनजाफेराखै नोंनि आखाइनिफ्राय दाबो आं रोङा संनो सरि मालाबा संगोन दे ट्राइ खालामगोन दैथुन आलारि बसुमतारी ओंखाम जाबाय नामा आदार बाजै जों जाखांबाय चिरां बयस आलारि बसुमतारी नों जाबाय ना जायाखै अलरेडि 10टा जाबाय चिरां बयस 26C हेल' आदा फ्रम तामिलनाडु हेल' तामिलनाडुथ' गरम ना बोथोरा रिन्दाव नार्जारी मा ओंख्रि जाखो बाजै निरामिस जादों बेनिफ्राय राजेन बसुमतारी ब्लग्स खोन्थाखाबाय संनोथ' रोंखाया आं साम'खौ साम' संफेराखै आं ओमफ्राय जानायाबो बहुत गोबावथार जाबाय आं जानो हाया माने जायाखै आरो बहुत गोबाव एलार्जि दं आंना बहुत दैथुन मुसाहारि प्लिज सिं अ सं टुगेदार आदा बाजै हे भगबान सरि बिदि जानाय नङा आंनाथ' गगा मोननानैबो दं ओमफ्राय आंनि फिसालाया आंखौ गान खननो होआ दानो आरो बेना माने गाबोन भिडिअखौ सिखाना नायदो फैगोन जों गान खननो हाया नालाय दा स' गाबोन फुङाव भिडिअखौनो नायदो मोजां खोथाखौनो होनदों रिन्दाव नार्जारी बाजैया सिख्लायाव बर' ना दस्रा जातिमोन रायलायनाया माथो दस्रा खोनायो आं बे कुइसननि एन्सारखौ होयै होयै बाबाय नों होनदो बाजैया क्रससो बिफाया बर' बिमाया हारसामोन बयलार नामा आं क्रस आसा खालामो नोंथांनि एन्सारखौ मोनबाय रिन्दाव नार्जारी दा एसेबां गरम गैथ'ला आब' बर्थमान आदसा दे होनबा थानो थाखाय मोजां जाबाय दा अनजालु ब्रह्म नंगौ बाजै औ मिउजिक भिडिअ हेल' बाजै आदानि फिल्मा ओंखारथ'वा नामा फिल्माथ' सिजौआथ' रिलिज जाबाय ओमफ्राय आपकामिं दङ सायखं मुभिखौ नोंथांमोना नायदोंना नायाखै बिथांनि देग्लाय ओंखारनाय सोर नायखो खोन्थादो माबायदि मोनखो बेखौबो खोन्थादो नायदोंबा आं खिन्थु दाबो नुनो मोनाखै सायखंखौ नायनो गोसोमोन ओमफ्राय तामिलनाडुआव मोनायावसो थान्दा जायो औ नंगौ ओमफ्राय खोरोमदाव बसुमतारी हाय आब' हेल' रबिन के ब्लग्स गुड नाइट अक्षय बसुमतारी हेल' कहिमा नार्जारी गलुमलु शिवम इमान गलुमलु नङा बे केंटा मिंटासो माला जे गलुमलु जागोन बेनो आंनि सिमां आंनि फिसालाया माने एसे मोजां जायो आरो पाम थांनाय बायदि जायो गलुमलुथ' जाफेरानो अब्लाबो प्रे खालाम एसे गलुमलु जाथों आंबो माने बिराद माने लुगैयो आरोना प्लाम्पि जानो खिन्थु जाया आरो बे दानथेंथेंल' एसेल' मोदोम ओंखारो आरो बेमार जागोन माबा मोनसे जागोन चिरां बयस 26C एसार गुवाहाटी बर्तमान दासान्दिसुन हर गरम बारा गैथ'वा आदसा कपिना नार्जारी आं बाजैनि बुंनायखौ जोबोर मोजां खोनायो आब' नायबाय मुभि लाबोदो अके नोंबो मुभि लाबोदो ना अके आं ट्राइ खालामगोन आंखौ जे बे प्रडिउसार जे दङ आंनि उनथिंजाय बे प्रडिउसारा जुदि चान्स होयोबा आं खालामगोन प्रोड्यूसर साहब छोटा मोटा रोल दे देना कर लूँगी आलारि बसुमतारी रायज्लायनायखौ मोजां खोनायो थेंक इउ स' माच माने बेनो आरो सोरबा मोजां खोनायो सोरबा बिराद रायोबो आंखौ मा बर' जाना बर' रायज्लायनो रोङा होनो मा होनो आरोना उफाय गैया आरो बिदिनोसै आरो जाय मोजां मोनो जाय गाज्रि मोनो मावजि ब्लग गोबाङानो सोंबाय थायो भिडिअखौनो नाया नामा आब'नि जोबोर दुखु मोनो सोंबाय थाना जेबो नङा बेथ' सोंखागोन ना जेबो नङा मावजि ब्लग्स इट्स अके जायो
आं बुजियो बेखिनि खोथाखौ सोरबा सोरबा गोदानबो थायो नालाय साबस्क्राइबार स' बिथांमोना मिथिया स' बाट थेंक इउ स' माच नोंथांनिसिम आरोना मावजि ब्लग्स खोरोमदाव बसुमतारी हेल' सानसुमि नार्जारी नाइस फेमिलि आगै सना थेंक इउ स' माच आब' रिटेन नार्जारी अके एसार गयारि बाजै एलबाम बानायब्ला बेसे थांनो रांफोरा मानसिफोरा बुरजा खोथाला बायो बाजै नोंनो खोन्थादो एज ए प्रडिउसार एलबामफोराव बानायबाथ' एलबामा एक्चुअलि बाजेटखौथ' डाइरेक्ट फिक्स बुंनो हाया दा जेनेबा नों मा लकेसनाव लागोन माबायदि मेथाइ लागोन माबायदि आर्टिस्ट लागोन माबायदि नोंना जेनेबा केमेराखौनो होननांसिगोन माबायदि बाहायगोन थ' बेनि गेजेराव डिपेन्ड खालामो आरो बाजेटआ थ' मोनसे माने एलबामा नोंना लकेसन लानानैबो खोथा थायो दा जेनेबा नों जुदि एब्रडाव लानो हायोबा माने एब्रडाव लायोबा बा नोंना जुदि जेनेबा से लादाखफोरावनो लानो थांबाय बा नोंना खाथि खालायाव लानाया आलादा बाजेट जाहैगोन थ' बिनि गेजेरावसो डिपेन्ड खालामो आरो बाजेटआ थ' ओरैनो मोजाङै मोनसे एलबाम खालामनो थाङोबा गानजों जाबजों वानसेयाथ' थांखायोनो 1L 1 लाख माने नर्मेलि आरो नर्मेलि एकदम खम मिनिमामथ' 1 लाख थ' नांखागोनानो ना माने मेथाइजों जाबजों आरो मेथाइजों माबाजों आर्टिस्ट पेमेन्टजों एन्टनि नार्जारी हेल' एन्टनि जेबो नङा दे बाजै थेंक इउ ओमफ्राय दानस्रां ब्रह्म मा ओंख्रि जाखो आदा बाजै जोङो दिनै निरामिस जाबाय रबिन के ब्लग्स मा खबर आब' मोजां MMBTR Tiger hi family love from Karnataka state Indian Army hello salute आंथ' salute होनो रोङा but respect दङ आरोना Indian Army निसिम सान्स मोनबा मिट खालामनो आर'नाइ गान होगौमोन आदा आब' so sweet thank you नायगोन मालाबा hope so लोगो मोननायाथ' माने बेफोर जों मा होनगोन माने हरखाबै जायो जायखौ लोगो मोननांगौ लाखौबो थानांगोन एसार गयारि आं मोजांसो खोनायो बाजै नोंनि रायलायनायखौ थेंक इउ स' माच गपेन नार्जारी आब' मा गामि नोंसोना जों बरपेटा रड आमतला होनो जोंनिखौ कलभाङा जि अफिसियेल लेटेस्ट आदा आब' मारै दं जों मोजाङैनो दं आइसिबाम नों मानो उन्दुआखै डक्टर थिन नागिरदों डक्टरखौ खोन्थानो नागिरदों उन्दुदो गुड नाइट डु नट एंग्रि जास्ट जकिं गुड नाइट नोंथांनि नामा मा खनसे खोन्थानोबा मोजां जागौमोन इमान नामखौथ' मिथियाखै एन्टनि नार्जारी जों मोजाङैनो दङ आसा खालामो नोंबो मोजाङैनो दङ सानसुमि नार्जारी अके गुड नाइट आब' ओमफ्राय एसार गयारि तामिलनाडुआव कारुल होननाय जायगायाव मोजांथार थानो अके कारुल मालाबा इसोरा अनबा थांगोन दे बेफोर जायगायाव आदा बाजै मारै दं जों मोजाङैनो दं थ' दा जुदि सोरबा गोदान जइन खालामदों आं फिन खनसेबाव खोन्थानोसै जे शिवम प्रडाक्सन चेनेलाव जों गाबोन फुङाव माने गोदान मिउजिक भिडिअ मोनसे हगारनो नागिरदों ओमफ्राय जुदि नोंथांमोना टिजारखौ नायनो लुगैदोंबा आं डिसक्रिपसनाव लिंक होखादों शिवम प्रडाक्सननि थ' नायथ'वाखैबा अननानै नायबानो जाबाय टिजारखौ नायबाथाय मिथिगोन माबायदि मिउजिक भिडिअआ जागोन बारा गोलाव नङा स' नोंथांमोना जुदि दा नायनो गोसोबा नायबानो जाबाय ओमफ्राय गाबोन एसे आन्दाजा मोनखागोन माबायदि जागोन मिउजिक भिडिअखौ ओमफ्राय जिर' मुसाहारि मारै दं आदा बाजै जों मोजाङैनो दङ आसा खालामो नोंबो मोजाङैनो दङ मिथुराज बसुमतारी लक्स दैमारि डिनार खामबाय नामा खामबाय एन्टनि नार्जारी मोजां अके खोरोमदा बसुमतारी गुड नाइट आब' निशिकेश प्लास शिवम प्लास आदेश अके निशिकेश कहिमा नार्जारी दे आब' जागोन गोलुमोलु थेंक इउ आजाया दाबो उन्दुआ नामा आब' जों जे रायलायबाय थादों बे थारमाने लाइटखौ अफ खालामाबा उन्दुनाय नङा बेयो ओरैनो थागोन मिस्टार अनसुला बसुमतारी बाजै आदा अके अनसुला नोंसो अके अनसुला बसुमतारी आइ होप बिथांनि फेन अनसुला बसुमतारी नोङानो ना बिरेन ब्रह्म आंहाबो गाबोन डिउटि दं अके गुड नाइट मोजाङै खालामदो डिउटिखौ जोंनि सनितपुराव फैब्ला लोगो मोजाङै फै मावजि ब्लग्स ना जोंनि सनितपुर फैब्ला लोगो हमसै थांगोन लोगो हमहैगोन थाङोबा
Okay. Abo soरखौबा सिनायो नामा? सनितपुराव. सनितपुरावथ' दं लोगोफोर दं. एन्टनि नार्जारि गाबोन फुंनि 9टायाव सानदों जोङो. 9टा नङाबाबो 9:30. Looks Demari, I'm so excited for new music video. Thank you so much. ओमफ्राय जुदि नोंथांमोना टिजारखौ नायाखै नायबानो जाबाय शिवम प्रडाक्शन चेनेलाव थांनानै. ओमफ्राय लोगोसे अननानै जुदि साबस्क्राइब खालामथ'वाखैबा शिवम प्रडाक्शन चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो. ओह निशिकेश शमशेरी, यस शिवम और आदिश दोनों मिलके बहुत बदमाशी करते हैं. एकदम करेक्ट. कहिमा नार्जारि बिजनि फैथ'वा नामा मेम? थांनायथ' जाथ'वाखै. ओमफ्राय थांगोन सानदों थाबैनो. थांबाथाय कमिउनिटि पस्टआव पस्ट हगारगोन दे. राजेन बसुमतारी, आब' नों सिख्ला समाव दख'ना गाननो रोंगौमोन ना? आङो एकदम एक्सपार्ट नङामोन. आं खसा खोथाखौनो होनसै. अब्लाबो आं गानोमोन. दख'ना गाननो आं मोजां मोनो. स' जेब्ला माने ट्रेडिसनेल ड्रेस गाननायनि अपसन मोनोमोन आं दख'नाखौनो गानोमोन. ओमफ्राय गामियाव थांबाथ' आब'मोन दङमोन माने आंनि काजिन सिस्टारफोर बिथांमोनानो गानहोयोमोन. ओमफ्राय आंबो गानोमोन खिन्थु इमान पारफेक्ट नङामोन आरो अब्लाबो गानोमोन. रोंगौमोन इमान रोङिबो नङा आरो. खिन्थु दानि सिख्लाफ्रा जा मोजाङै गानोना बिदि रोङामोन आरो. जाब्बा जुब्बा गानोमोन आरो. खोरोमदाव बसुमतारी, गुड नाइट. गुड नाइट. ओमफ्राय जोंबो बारा रायलायला माने हर जाबाय शिवमाबो उन्दुनो ओंखारबाय. थ' दिनैनि भिडिअ माने लाइभखौ आं बावनो दोनथ'नोसै. नेक्स्ट आरो जेसे हागौ थाबैनो फैगोन. स' जोंना बुंनांगौखौथ' जों बुंबाय. स' काइन्डलि शिवम प्रडाक्शनखौ माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो गाबोननि गोदान मिउजिक भिडिअखौ बयबो अनसायगोन होननानै मिजिंथिबाय. ना खनसे नोंबो होनदो. गुड नाइट. मोनसे गोदान लुक्स. गाबोननि एलबामखौ नायगोन होननानै. गुड नाइट. Okay, good night. सोरबा जुदि थाबाय कमेन्ट फरायनो थाखाय प्लिज गाज्रि दामोन. हरबो जाबाय बेनि थाखायनो. अके मावजि ब्लग जोंनि सनितपुराव. अके मिजिं भिडिअ हेल' बाजै. मिजिं भिडिअ जों गुड नाइट होनोसै. आसा खालामो नोंथाङा मिथिबाय जे जों मानि थाखाय दिनै लाइभ फैदोंमोन. गाबोन नेदो. शिवम प्रडाक्शन चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो. बेनिफ्राय मिउजिक भिडिअखौबो नायदो. माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट होनो दाबाव. फिडबेकखौ जोंनो नांगौ. मोजां मोनदोबाबो मोजां मोनाखैबाबो खोन्थाहरदो आरो ना. होनबासो जों आरो गोदान माने ट्राइ खालामगोन. एसआर गयारि बिजनियाव फैबा आं खबर लादो बाजै. अके सियर सियर. दे होनबा बयखौबो फिन खनसेबाव गुड नाइट. स्विट ड्रिम्स. टेक केयार. मोजाङै थादो. बाय बाय.